खुलुमबाय लोगोफोर दिनै आरोबाव फिन खनसे हाग्रामा ब्रिजनिफ्राय सेम जायगा सेम गस्ला थास' बिबार जों लोगोसे थास' बिसं जों लोगोसे दिंखिया खागोन। फन फैदों नोंनिया ओमफ्राय थास' बिबार खाग्रायाबो जों सानैयानोसै रावबो गैया दा होलांनोसै। ओमफ्राय नैबेजों फैदों आथिं थोंनैजों ओमफ्राय ओरैबायदि गोराखा दा बुंसै आरोखि बारबेसे मोनजेनखोब्रा बारबा। थास' बिबार खानायनि उद्देश्यआ जाहैबाय थास' बिबारखौ जों अबेथाल बोथोराव जाहैगोन गोरानखौ बेफोरबायदि आरोखि माने खाना दोननायनि मजाया एसेब्लाबो आलादा बेफोरबायदि आरोखि। दिनैबा हले खना खनला हाबगोन दिंखिया खाफैयाखै नांलिनाया ओंखायनो एसे मोनगोन आरोखि। थ' जों मैगं एसे खानानै लाग्रोनि नङा होमबा। थमा थमाल'नो दिंखिया होलायबाय नै थमा थमा उफायथ' गैया थमा थमा नङा होमबा। थमा थमाल' खाना फैदों जों ओइ नै बिदि थमा नङिखौबो खानांगौलै फाथो सिनाफोर बायदियानोथ'लै मानोथो बायबाय थानांगौ जाखो फालाय जिहेथु माबानो हायो खाना जानोनो हायो। ओइ बेखौ बारा नाङालै दिंखियाखौ नांगौखिनिखौल' लागोन सोरबा लांफैथोंसै होननै जि थमा थमाबाव आरोबाव सोरबा लावदुम दुम खिना थांदोंबा बुरल' गाबावथोंसै जा मालायनाय अजाद बुंनो हायोलै नोंबो मानसिया। मोदोमफ्रुलाय ओइ नै थमा मालायबाव हाबाब गन्दायला मा गन्दायलालै मा गन्दायला रावानो मा फाग्ला मारलै नोंनिया एसे बेथिक्रमलै गन्दायलानो। दिनै दिंखिया खाफैबाय ओमफ्राय दा थास' बिसं थम' नों माखौबा खाबावाखै दे एथ' साइज थानायाव बे साइजखौ मानो नांगौ बाथ्रायाथ' नै बेफोरसो थम'फ्रा नुवाखै नोङो नै फाथो सिना बायदि नङाला माथो आयु बा थास' बिबारनाबो माथो मद' ओंखारनानै दंब्रा हा। थास' बिबारखौ जों जाया दामानि फोरानगोन जेब्ला बेथाल बोथोर सफैगोन ना अब्लाना जाना खोन्थालायथिनसै आरो मा जों गोथावनो। ए मोनफ्रुलायनानै दं दिंखियालाय खाबावबालाय मोनबावबायमोनलै बावहाय खोनाबाय। ए थम'ल'नो दंथारसै माथो नै दिंखिया खायोब्ला नैबे माबायाव हाग्रामा ब्रिजनि ओरैहाय गोथै सावग्रा दङ बावहाय खाफै सोरफ्रा खानानै फानग्राफोरा नैलाय बेबोथ' नै बिदि रानज्रिंलायबाय बिजौआवहाय नै बेफोरबायदि थेवबो गारनायाव गैया नै साला सुवादा गोरान जानायखौबो गारा जोङो होख्रेब जोबथारगोन थारमाने नैबे खाथिनिखौ हायोलै नैबे बिबारा खोनाबाय बिनि बिबारा बारा मोजां जानाय नङा बायदि मोनबालां नोंलै बाग्ला ना माबा ओमफ्राय दाखालिनि मेथाइयालाय आरो माबायदिमोनलाय मोनाबिलि समाव बै सानजाव ओमफ्राय
लाजि गुसु थाखो माना माने नायहरे गोरोंमा एसे मुथते बे मेथाइआ दा बैदिबानिसो आरोखि ना मोनाबिलि समाव होनाया थास' बिबार खाफैदों लोगोसे थास' बिसं दिनै फार्स्ट टाइम थास' बिसं जानायनिसै फार्स्ट टाइम माने बोथोरनि आं बैयाव बजा मोनसे दोन्दोंमोनलै लाबोबाय नामा जायगा जायगायावनो बारो ओमफ्राय थास' बिबारा ओमफ्राय जों बे थास' बिबारखौ खानायनि उद्देस्यआ जाहैबाय माने जों बेखौ गोरानै जागोन आरोखि ओरैबायदि गोथाव बेयावल'सो बाव खानानै थांबायना जायगा जायगायावनो बारखायो फाग्लासो हनै थांनोनो होआ आसरितसो मोनबाय गोरलै गोरलाम मारि नै बबाव गोमोन ओरैबो थाबावबायसो दे माखासे जिखिनि नुदों बेखौ हनै गोमो बहा गोजाननिफ्रायसो थम' थम' नुहुरो ए नङाला माथो नै दिंखियाबो हले बिराद मद' मद' दं थास' बिसंखौ दा बोथिसे खाना होनांगौलै नै बिदि आरोखि दिंखिया खाबावनो ना नामा हा नांला दा बांद्राय जाजाबोलै बेखौ बावहायनो दंबावो नै बेबो थास' बिसं बेखौ माजि हैगोन सालाखौ नागारा ओइलाय बारसेबाव न बे फाग्लासो जायगायावनो बारो जायगायावनो खायो जायगायावनो ओइ गोमोनथार नै नों जेसेबां बारो एसेबां खागोन फोदै थास' बिबार नोंखौ जाख्रेबनानै गारगोन जोंना ओरै दंबावसो मा बेसेथो जादों एसेल' जागोन बे जेखियानो जादोला नायलांबाय थाबावदो दान्दिसेबाव थास' बिबार नोगोद बुरजा खाबाय मनासे खारन जों फोरानगोन बेखौ नै बेफोरबायदि आरोखि ना साला थास' बिसं आरोबाव ओमफ्राय नै दै गुसु मारिनोसै एसे खाबाय एसे गावनि आन्था माबा खानसै सायखानसै नामा मोनाबिलि समाव नामा बा जोमाया ओरैबायदिखा अति सुन्दर उननिया सिगां जा सिगांनिया उन जा दाउब' बिरलांदों फानजासे आयौ बिराद मोजां रानख्रबबा बेफोरबायदिनो जाखायो आरोखि ना फोराननानै जों जागोन बेखौ थास' बिबारखौ लोगोफोर दिनैनि थास' बिबार खानायनि ब्लगा ना बेसिमल'खासो ओमफ्राय लोगोसे दं नैबे मिथु थास' बिबार सायगासिनो दङ मा साला हिनजावफोराव रोङा नामा जोंनि एक्सपार्टब्रा मा जोंबो एक्सपार्ट हिनजावफोराल' गोरों नङा जोंबो हायो थास' बिबारखौ थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामना एसे इन्टारेस्ट खालामबाय इन्जय खालामबाय सम सम मालाबा बे जायगायावनो जों दिंखियाबो खाफैयो आरो थास' बिबारबो खाफैयो थास' बिबार खानानै दिनैनि ब्लगखौ बावनो दोनथ'बाय बाय बाय